अखा हासिगोन जोंनि बोथोरा गिलुसिनो। हेलो एवरीवन, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थालायबाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो। नै आं दुगैनानै लाग्रोबाय, ओमफ्राय आङो खामानिफोरखौ मावनानै लाखांबाय। ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबाथाय नायलांबाय थादो आरोना। नै आं खामानिफोरखौ मावनानै लाखांबाय, बेफोरखौ गासिखौबो सुजोब्बाय आङो, सुनानै हानानै लाबाय। ओमफ्राय नै बिराद सान्दुं गोसा आरोना, नै मालफ्राबो बिराद आलाय सिलाय आरो जानो, थेवब्लाबो आं एसे भिडिअ लाबाय आरोना। दाबो खाखै जाबो जागोन आरज पार्टी बिबार नांगौ। ओमफ्राय नै बेहायनो आरज गाबदोंमोन, गाबखांबाय। ओमफ्राय मारफोरा जानाय बेफोरदि आलाय सिलाय गोजा आरोना। ओमफ्राय नै आरज गाबखांबाय, गासैबो जाब्बा जुब्बा होलाबायबाय। नै दा आरजआ जोब्बाय, जोबनानै ओमफ्राय दा बुट जानो थाखाय लाहार फाहार जागासिनो आरोना। ओमफ्राय आरजआबो जों गामिनिनो आरोना, जों आइमोना गोदान माने दल खुलिदों आरोना आरज गाबनायनि। ओमफ्राय बिसोरनो गाबनो नायबाय आरोना जोंहानावबो होखांबाय। ओमफ्राय आरजबो गाबदोंमोन नालाय, आरज गाबग्राफोरा थांबाय। ओमफ्राय नै गारिफोराबो गैला, लांजोब्बाय। नै बेहाय मन्दिर बानायगासिनो आबौआ, बेहाय बे जोंनि मन्दिर, नै बाथौआ जोंनि। ओमफ्राय नै बिश्वकर्मा होबाय। ओमफ्राय नैहाय आबौनि मन्दिर बानायगासिनो आरो आबैया नेम्बु बानायगासिनो। ओमफ्राय दा लोंना लानोसै, थांजोब्बाय गासिबो, रावबो गैला नै आरज गाबनानै बायजोब्बाय, गैला रावबो थांजोब्बाय, लांदां जाजोब्बाय। जासिगोन नामा नै बिश्वकर्मायावलाय। जोंहा जेन पुजा होखांबाय आरोना, अखा हाबाबो मोनायाव जि खोमसि जाखाबाय। आं ओंखाम संनोसै आरोना दा। जि खोमसि जाखाबाय, लोगोफोरनिफ्राय ओंखाम सङाखैना। ओमफ्राय दा ओंखाम संनानै लानोसै आङो। ओंखारलायनानै जि नै बिराद बार बारबाय लोगोफोर। आं दसे चार्ज होनोसै, भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनोसै आरोना। लोगोफोरनि बिराद बार जाहोखांबाय। ओमफ्राय माने एसे बिदि बार बारजोबखायो नै, आयु अखा हासिगोन जोंनि बोथोरा गिलु गिलु मोनजोब्बाय आं, देन्जार जाखाबाय।